BPF को मानसि बुथारग्रा हानजा बुंनायनि थाखाय EM राकेश ब्रह्मनि सायाव मोनफ्रोमबो जिल्ला BPF हानजाया केस होबोगासिनो दं। थांनाय साननैसो सिगां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा BPF राजखान्थि हानजाखौ मानसि बुथारग्रा हानजा होननानै खान्थि बारग्रा बाथ्रा बुंनायखौ मोनफ्रोमबो जिल्ला BPF हानजाया FIR होबोदों। थिग बेबादिनो मैया तामुलपुर जिल्लानि BPF हानजाया खान्थि बारग्रा बाथ्रा बुंनायनि दायाव तामुलपुर पुलिस थानायाव EM राकेश ब्रह्मनि सायाव FIR होनाय जाबाय होननानै फोरमायदों BTCनि बारग' EM महेश्वर बसुमतारी बिथाङा। तामुलपुर थानायाव फैदों। तामुलपुर जिल्ला BPFनि जोङो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै राकेश ब्रह्म BTCनि मावफुं सोद्रोमा बिथाङा थांनाय 23 आगस्ट थारिखआव BPF दोलोआ मानसि बुथारग्रा दोलो होननानै जिबादि असंबिधानिक अमानवीय टाइपनि जिफोर खोथाखौ होनदों बिथाङा सासे संबिधानिक पदआव जिरायनाय मानसि हिसाबै बे बाथ्राखौ बुंनो मोनामोन। मानो होनबा बिथाङा मिथिनाया मोजां BPF हानजाया भारतनि निर्वाचन आयोगाव रेजिस्टार मोननाय स्वीकृति मोननाय मोनसे राजनैतिक रिजनेल मोनसे हानजा। गतिके आरो बाव थांनाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा बाव बिबान लानानै दायित्व लानानै खामानि मावगासिनो। BTC ओनसोलाव गुबुन गुबुन जाथि हारि माहारिखौ खौसे लानानै BTCनि जौगानाय BTCआव शान्ति प्रतिष्ठानि थाखाय खामानि मावगासिनो। गतिके बिथाङा बेबादि बुंनाया बिराद अन्याय जादों आरो बिथाङा शिक्षा मोननांगौ आयेननि भाबै बेबस्था जाहाथे बिथांनि सायाव लानाय जायो। बेनि थाखाय जों दिनै तामुलपुर थानायाव तामुलपुर जिल्ला BPF निफ्राय मोनसे केस जोङो होनाय जाबाय।